गाब गैयै जायख्लं आबुं बर'नि सावथुनखौ हिन्दी एबा गुबुन रावाव राव सोलायनो थाखाय राव सोलायनाय जि हाबाफारि बे हाबाफारिया सोलिगासिनो दङ। बेनिनो आपडेट लानानै फैदों। स' खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि इउट्युब चेनेलनि गोदान भिडिअआव फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनानै राग्दाबावबाय। आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आरो आंबो बे समाव मोजाङैनो दङ। स' नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान आपडेट लानानै फैलायबाय। अन्नानै आपडेटखौ जोबजासिम नायलांदो। जायफ्रा चेनेलाव गोदान थामहिनबा गिबि खेब आगान होफैदों आंनि चेनेलाव दिनैसो, अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब आरो भिडिअखौ लाइक खालामनानै फैबाय थानाय समाव फैबाय थानाय बुब्लियाव भिडिअ बानायनो थुलुंगा होलांब्लानो जाबाय। आरो भिडिअखौ जेसेबांनो हायो एसेबांनो शेयार खालामनानै हो, जाहाथे साफ्रोमबो बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा आरो साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरनि आखायाव बे भिडिअआ सहैयो आरो नोंथांमोना कमेन्ट खालामनो गोसोब्ला कमेन्ट खालामनो हागोन। थ' जियानो जादोला आपडेटखौ जों नायनोसै। स' बिथां मुलुगसार बर' जाय प्रडिउसार, बिथाङा मा फोरमायदों बे समाव बिथांनि खुगानिफ्राय जे जोङो आबुङै मिथिनानै लागोन। स' बेनि थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय। मानो होननानै बुङोब्लाथाय बे भिडिअनि गेजेरजोंनो नोंथांमोना मिथिनो मोनगोन माबायदि सोलिगासिनो दङ हिन्दी एबा गुबुन गुबुन रावाव जि गाब गैयै जायख्लं आबुं बर'नि सावथुन, बे सावथुननि जि राव दानस्लायनाय हाबाफारि। स' फैदो। आं बेखौ माबा मोनसे खोथा सोंनोसो आखाइ हमदोंना? गावबुरा, এই পাগল কুকুরবিলাকৰ পাগলামি মই বাহিৰ কৰি দিম। बे फैसालिनि आखलखौ बोरैबाबा सेंग्रा बोरायग्रा बायदि नुखायो आं। जोंनि सैथोआ बहा गोमाखो? बयनिसिमबो खुलुमनाय बावहरबाय। आंनि मुङा मुस्रि मुलुग बर'। आङो उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय डिमाकुसि ओनसोलनि थागिबि। थांनाय 2024 मायथाइयावहाय आङो गाब गैयै जायख्लं मुंनि मोनसे बर' समाजारि सावथुनखौ आङो प्रडिउस खालामदोंमोन। बे सावथुनखौ नोंथांमोना जोबोरैनो अनसायदोंमोन। दासिमबो सम सम जोंनि बे सावथुनखौ माखासे गामिनि कमिटिफ्रा लांनानै दासिमबो अनसायगासिनो, नायगासिनो। बेनि थाखाय आङो नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय। आरो बेखिनियावनो आङो नोंथांमोननिसिम मोनसे खोथाखौ फोसावनो नागिरदों जे आंनि बे गाब गैयै जायख्लं बर' भार्सन सावथुनखौ जोंनि बर' समाजावल' लाखिबाय थायाब्लासिनो बा बर'फोरनि गेजेरावल' फोसावबाय थायाब्लासिनो आङो बे सावथुनखौ हिन्दी रावाव दानस्लायनानै गुबुन राव रायज्लायग्रा एबा बर' नङै समाजनि बा रायजो राजाफोरनि गेजेराव आङो बे सावथुनखौ रिलिज खालामनानै होनो नागिरदों। ओंखायनो आङो बे सावथुनखौ हिन्दी रावाव बा बे सावथुननि हिन्दी रावाव दानस्लायनायनि खामानिया आंहा मुम्बाइ नोगोराव सोलिगासिनो। थाबैनो बेयो जोबनायनि लामायाव। फैबाय थानाय जुलाइ मासनि गेजेरावनो आङो हिन्दी रावनि बे सावथुनखौ बा हिन्दी रावनि जोंनि बे गाब गैयै जायख्लं सावथुन हिन्दी भार्सनखौ आङो रिलिज खालामनो थांगासिनो। ओंखायनो बर' भार्सननि जिथुनिखि जोंनि बे सावथुनखौ जेरैबायदि नोंथांमोना अनसायदोंमोन, थिग बेबायदिनो हिन्दी रावाव दानस्लायनाय बे सावथुनखौबो नोंथांमोना आंखौ गुवार लेभेलाव रिलिज खालामनायाव बा गोसार होनायाव नोंथांमोना मदद खालामो। बेनि थाखाय आं नोंथांमोनखौ गुरै खावलायहरबाय। एसेनोसै, गोजोन्थों।